होनना बुङो बर'नि ट्रेडिशनेल बेयाव मोसानो थाखाय आखायाव लादों आङो नोंथांमोननो दिन्थिदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै जोंहा जिथुनिखि जिर'नि सि लेकआव दिनै sorry. Boroni si legao dormane
माने दान्दिसे बर'नि ट्रेडिसनेल डान्स मोसानायजों लोगोसे बिदिनो रंजानाय मोसाबाय थायो ने आङो नोंथांमोननो दिन्थिदों नोंथांमोना नायनानै ला नै माने फोरबोखौ मोसानानै बाख्नायदों नै जोंहा बेयो जादों नै बराफोरा दामनाय देनायाव बिराद एक्सपार्ट जोंहा नै जोंहा बे नुथाया जादों जिर'नि साखाथियाव थानाय सि लेकआव नोंसोरलाय मानो मोसायासै जादों दोनथ'बाय ट्रेडिसनेल मोसानाय आरो रंजानायखौ जिर'नि सि लेकआव बियो दान्दिसे रंजानाय आरो इसोरखौ गौरब खालामनाय नुथाय माने गोबां गारि जाफैबाय नै बेयाव नै मानसिफ्रा एकदम सेरखाय बेरखाय थाबायहैजोब्बाय आरो नै जायगाया मोजां जुदि सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन नोंथांमोना जायगाखौ नायनानै ला पसन्द जायोब्ला कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो ना जिर'नि सि लेक होननाय जायगा दे बेयो जिर'निफ्राय मात्र 5-6 किल'मिटार जागोन आरो ना गोबां गोजान नङा जायगाया बिराद मोजां हाजो गेजेराव जा फाइन दंफां गोजा थांनोनो बालायदों दायो जोङो बेनिफ्राय ओंखारनोसै गुबुन मोनसे जायगायाव जोङो थांसै आरो ना अब्ला आङो गुबुन भिडिअ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थागोन